गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं आसाम हम गार्ड बिबानाव खामानि मावनाय बासुदेब किस्कुखौ बुथारनाय सानै दायनिगिरिखौ पुलिसआ हमबाय। थांनाय 30 जुलाइखालि हरनि समाव चिरां जिल्ला गुरुबासा राबनघाट गामिनि थागिबि आरो हम गार्ड जवान बासुदेब किस्कुखौ माखासे सिनाय मोनै दुथांफोरा गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै जिउ फोजोबदोंमोन आरो बिनि गोथै सह'खौ क'क्राझार जिल्लानि शान्तिनगर ओनसोलाव बोखांनो हादोंमोन। बे जाथायजोंनो लोब्बा थानाय सानै दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमनो हाबाय। हमनो हानाय सानै दायनिगिरिफोरनि मुङा बानिफास हेमब्रम आरो फिलिप टुडु होननानै सिनायथिनो हादों आरो बिसोर सानैबो चिरां जिल्लानि रुनिकाटा गामिनि थागिबि होननानै मिथिनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा क'क्राझार जिल्लानि बिसमुरि हालामाव जिल्ला खुंथाइ आरो आइअसिएलनि जथायै बानजायनायाव एसएलआरएलएमनि मासरुम प्रडाक्सन सेन्टार प्रजेक्ट बेखेवदों। थिथागुरि जौगाखां खोन्दोनि बेन्दोङाव थानाय बिसिडिसि आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरजों लोगो नांनानै बे मासरुम प्रडाक्सन सेन्टारखौ गायसंनानै होनाय जायो। बे हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। लोगोसेनो बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारि, जिल्ला बेंगिरि बर्नाली डेका, बङाइगाव रिफाइनारिनि बिथोनगिरि एन.के. बर'आ बिथांमोना बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा बुंदों, बे मासरुम प्रडाक्सन सेन्टाराव सेल्फ हेल्प ग्रुपफोरा मासरुम प्रडाक्सन खालामनो हागोन आरो रांखान्थि फारसे जौगानायनि थाखाय मासरुम आबादा जोबोद थाबैनो एबा गोरलैयैनो मावनो हानाय आबाद। बे आबाद मावनायनि थाखाय थांनाय बोसोरनिफ्राय लानानै दासिम गोबां सुबुंफोरखौ ट्रेनिं होबोनाय जाबाय। बेबादि थांखि लानाया इयुनाव रांखान्थि जौगानायाव मदद खालामगोन होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिनानै होयो। हारियाना रायजोनि गुरगांवआव सोमजिदों मोनसे हिंसायारि जाथाय। माखासे दुथांफोरा मस्जिदआव अर सावनानै सिलिंखार खालामदों, जेराव बे जाथायाव गासै 5 सुबुंफोरनि जिउ खहा जानायखौ खौरां मोननाय जादों। खमैबो 70-80 सो सुबुंनि मोनसे हानजाया हारियाना गुरगांवनि सेक्टर 57 आव थानाय गंसे मस्जिदआव अर सावना होनायनि जाहोनाव अंजुमान जामा मस्जिदनि नायाब इमामनि जिउ खहा जानायनि उनाव हारियानानि बे हिंसायारि जाथायाव जिउ खोमानांनाय सुबुंनि अनजिमाया मिथिनो मोननाय बायदिब्ला दासिमाव 5 जाबाय। मैया एबा 1 आगस्ट फुंनि समाव गुरगांवआव गंसे मस्जिदखौ आयेननि बेरेखायै अर सावनानै हिंसायारि दाङाबाजि थासारि सोमजिहोनायनि जाहोनाव 5 सुबुंफोरखौ पुलिसआ हमबाय होननानै मिथिनो मोन्दों। रायजोनि डिजिपि जिपि सिंहआ राष्ट्रीय बजरां दलनि लाइमोनफोरखौ हाथियार लानानै बाहायनायनि सोलोंथाइ होनायनि मोनसे सोलोंथाइ बादा फसंनायखौ लानानै डिजिपि जिपि सिंहआ दरं पुलिसनि एसपिखौ केस थिसननो बिथोन होबाय, जेराव राष्ट्रीय बजरां दलआ लाइमोनफोरखौ मंगलदैनि गंसे फरायसालियाव हाथियार बाहायनायनि सोलोंथाइ होदोंमोन, जेराव बे जाथायनि भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोबां गोसारनायखौ नुनो मोन्दोंमोन। बर' हारिनिफ्राय नेशनेल आरो इन्टारनेशनेल थाखोआव गोलाव खारनाय आरो गोलाव बारनाय खेल गेलेनायनि गेजेरजों मुं खालामबोनाय उदालगुरि जिल्लानि कनजुलता बर'आ बे खेबावबो इन्टारनेशनेल गेलेमुआव गेलेनो खाबु मोन्दों। मुंदांखा गेलेगिरि कनजुलता बर'आ दुबाइआव खुंफुंजानाय एसबिकेएफनि 8थि इन्टारनेशनेल दुबाइ माल्टि गेम्स 2023 आव बाहागो लानो दुबाइआव सौहैबाय। आरब हादरनि दुबाइआव 1 आगस्टनिफ्राय जागायनानै फैगौ 6 आगस्ट खालारसिम खुंफुंजानाय एसबिकेएफनि 8थि इन्टारनेशनेल दुबाइ माल्टि गेम्स 2023 आव बर'नि आगोमा फिसा कनजुलता बर'आ इन्टारनेशनेल गेलेमुआव भारत हादरनि जानानै बाहागो लादों। मख'नो गोनांदि बिथां कनजुलता बर'आ 100 मिटार आरो 200 मिटार गोलाव खारनाय आरो गोलाव बारनाय गेलेनायाव बाहागो लादों। बे समाव बर'नि आगोमा फिसा इन्टारनेशनेल गेलेगिरि कनजुलता बर'आ गावनि रोंगौथिजों गोख्रों बादायलायनो साखाफारा जादों आरो दुबाइआव सौहैबाय। बिथाङा बे हादरारि गेलेनायाव देरहासार जानानै हादर आरो बिटिआर ओनसोलखौ गोग्गाथाव खालामगोन होननानै मिथिहोदों। 6th शिड्युल जर'खा टेट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थांनाय 6th शिड्युल जर'खा टेट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय चिरां जिल्लानि बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावनाय। चिरां जिल्लानि जायफोर बिजाथिफोरा उथ्रिसारनो हादों बेसोर बिजाथिफोरनो मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ दिनै एबा 2 आगस्टनिफ्राय रल नाम्बार आरो डेट वाइज हिसाबै राननानै होगोन। 2 आगस्टनिफ्राय फैगौ 10 आगस्टसिम 6th शिड्युल जर'खा
टेट आनजादाव उथ्रिसारनाय पेपार 1 आरो पेपार 2 नि बिजाथिफोरनो मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ होनायनि थांखि लाबाय चिरां जिल्ला SSA। चिरां जिल्ला सर्व शिक्षा अभियान मिसनआ गोनांथारै मिथिहोनाय बायदिब्ला दिनै एबा 2 आगस्टआव जिल्लानि उथ्रिसारनो हानाय पेपार 1 नि रल नाम्बार वाइज हिसाबै 2310829 निफ्राय 231081414 नाम्बारनि बिजाथिफोरनो मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ राननानै होगोन। फारसेथिं पेपार 2 नि रल नाम्बार वाइज हिसाबै 2320629 निफ्राय 2320692 नाम्बारनि बिजाथिफोरनो राननानै होगोन। बेबादिनो 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आरो 10 आवबो चिरां जिल्लानि काजोलगावआव थानाय सर्व शिक्षा अभियान DMC नि मावख'नि समाव जिल्लानि उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरनो मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ राननानै होगोन। लोगोसेनो बिजाथिफोरा सार्टिफिकेट आजावनाय समाव 6 शिड्युल जर'खा टेट आनजादनि एडमिट कार्डखौ दिन्थिनांगोन होननानै गोनांथारै मिथिहोदों। गसाइगाव सहराव एमकस ग्लबेल प्राइभेट लिमिटेड मुंनि मोनसे कम्पानिनि मावखुलि बेखेवदों। भारत हादरनि अनगायैबो गुबुन हादरावबो मिथिसार जानाय एमकस ग्लबेल प्राइभेट लिमिटेड मुंनि मोनसे कम्पानिनि मावखुलिखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव सहराव BTR नि मावफुं सोद्रोमा उइलसन हासदा बिथाङा बेखेवनानै होयो। एमकस ग्लबेल प्राइभेट लिमिटेड कम्पानिनि मेनेजिं डिरेक्टर सुभाशिष कर बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे एमकस कम्पानिया भारत हादरावल' नङा, गोबां हादरावनो गिदिर गिदिर खामानि मावगासिनो दं। बिदिन्थि महरै भारत हादरनि गेजेरावनो गोलावसिन दालां धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय फुलबारी दालांखौ लुफुंनायावबो एमकस कम्पानिया लोगोआव दं। बेबायदि गिदिर गिदिर खामानि मावनो हानाय कम्पानिनि मावखुलिखौ गसाइगाव बायदि जायगायाव बेखेवनो हानाया गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे BTR ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लोगोसे बे मावखुलिखौ बेखेवनाय लोगो लोगो बे ओनसोलनि गोबां लाइमोनफोरा बे मावखुलियाव एबा बे कम्पानिनि गेजेरजों गोबां हाबा मावनायनि खाबुखौ मोननो हागोन होननानै फोरमायनायजों लोगोसे गसाइगाव ओनसोलाव बेबायदि कम्पानिनि मावखुलिखौ लाबोनो हानाया जोबोद गोग्गाथाव जादों होननानै फोरमायदों मावफुं सोद्रोमा उइलसन हासदा बिथाङा। बे हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा उइलसन हासदा बिथांजों लोगोसे 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि MLA चिरन बसुमतारी, बारग' MLA हेमेन्द्रनाथ ब्रह्म आरो MCLA रहिन्द्र ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गसाइगाव ओनसोलनि गोबां सानसुमै रायजो राजाफोराबो बाहागो लादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।